गोजोंना दैया ओइ आं दैयाव दङो नोंथांमोना इच्छा खालामोबा जोंनि गामियाव हाबा जाफैनो हागोन आरो दै मोजां मोनगोन दै मोजां दुगैनो मोनगोन दै मोजां लोंनो मोनगोन। हेल' लोगोफोर आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायनाय जाबावबाय। ओमफ्राय बे समाव आङो जोंनि गामिनि दैमुथिंजाय आं बेरायनो थांनो नागिरदों। बेरायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो देखायनो आं सानबाय आरो बेखायनो नायलांदो जोंनि गामिनि दैमुआ माबायदि आरो नोंथांमोना माबायदि मोनदों बेखौबो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि आरोना। ओमफ्राय आंथ' सानो जोंनि गामिनि दैमुखौ नोंथांमोना नुबाला गाज्रिथ' बुंखानाय नङा बिकस मानो होनना बुङोब्ला जोंनि गामिनि दैया जोबोर गोजोंखा माने आइरन गैया दै जोंनि गामिनि दैयाव बांसिनावनो फुरा पियर गोजों आरो साफाखा थ' बिदिब्ला नायलांबाय थादो आरो आं बेखौ बुंनो सानदों आरो आंनि बे चेनेलखौ नोंथांमोना साबसक्राइब खालामाखैबा अननानै साबसक्राइब खालामनानै होदो जेनेबा गुबुनखौ जेरै सापर्ट खालामदों आंखौबो बेबायदिनो सापर्ट खालामदो आरो साबसक्राइब ओमफ्राय चेनेलखौ शेयार खालामनानै हो लाइक कमेन्टबो खालाम बायदि बायदि दे बिदिब्ला नायलांबाय। दैमुथि सफायबाय आङो नोंथांमोना नायलांनो हासिगोन आरो बेयो जादों फख्रिनिफ्राय गनाय दै आरोना नै गोजोंना दैया बिथिंबो दै लामासोनो दैमु दङ एयाव माबा हिन्जावफोर दुगैग्रा दैमु आं दायो थांनो नागिरदों हौवाफोर दुगैग्रा दैमुआव आं सिगांथिं देखायनो नोंथांमोननो आरो दा दै जिरि बोहैनायखौ मोजांना दैया कमेन्ट खालामहर दे जायफोरा नायदों दैया माबायदि नै फख्रिया आरो बेबो बाव ओइ हांसो राजा बेबो फख्रि नायनो हागोन बिनि दैखौबो माबायदि नायदो बिनि दैखौबो नै फाइनेलि सफैबाय आरोना हौवाफोर दुगैग्रा दैमुआव नोंथांमोना नुखाबाय नै जोंनि गामिनि दैमुआ माबायदि नोंथांमोना साननो हागौ दे नुफेरै मानसिफोरा जेनेबा बे दैमुखौ बबेबा दैसाफोरनिफ्राय बोहैबोदों होननानै नाथाय बेबायदि नङा बेहा बोहैबोग्रा दैमु माने दै लामा गैया आरोना डाइरेक्ट बे खोरानिफ्रायनो दैमु ओंखारखायो बियो
बेनिफ्राय गुसु आरो दैया जोबोद गुसु मोनसे बुंनो सानबाय आरो सिख्लाफोरनि थाखाय जायफोरनि गामियाव एसे दैनि प्रब्लेम जायोना दाथ' मेसें आरो माने मा होनो बेबायदि दै गोजों गैया आरो बांसिन गामियावनो माने आइरन गोनां बेबायदि दै मोनो नोंथांमोना इच्छा खालामोबा जोंनि गामियाव हाबा जाफैनो हागोन आरो दै मोजां मोनगोन दै मोजां दुगैनो मोनगोन दै मोजां लोंनो मोनगोन बेबायदि आरो मोनसेबाव जोंनि गामिनि साहा थानायफोरनि थाखाय नोंथांमोना दुगैनो मानो बिदिनो प्रब्लेम मोनदोंब्ला नोंथांमोना जोंनि गामियाव फैनानै फैनो हागोन नै जोबोर मोजां आंबो गरमखाय दसे गोजोमफ्रानोसै खोमालै नामा बरिया थान्दा मजा हाबसुनसै ना खनसे हाबसुनसै ना ओइ आं दैयाव दङ थान्दा थान्दा कुल कुल थ' बिदिब्ला नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय नायनायनि थाखाय ओमफ्राय जोबनायाव नायनानै नोंथांमोना अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो ओमफ्राय लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे आं बिदिनो माजि गमाय जानला मोनलाबाबो भिडिअ बनायोब्ला नोंथांमोना जेन नुनो मोनो आरो बेनि थाखाय बेल आइकनखौ थुनानै लाखिदो आं थांसै बाय बाय